आगै सफैबाय नै सालथे औ सालथे सियार लाबो सियार जिराय ओरै जिरायफैदो सालथे दे साहा लायदो जिरायथ' दे आं साहा लायनो जिराय सालथे जिरायदो ओमफ्राय डक्टरनाव थांदों होनदोंमोन नामा सालथे औ सालथे 3 मास जाबाय बेखौनो एसे चेकआप खालामनानै आरो सनोग्राफिबो खालामबावबाय हौवाना हिनजाव जागोननो सालथे एसे थाल मोनाखै बेखौथ' बोरै मोनथिबावनो आंलाय सालथे जायखिया हौवा नङाबा हिनजाव जाथारगोन बियो सासे नङा सासे आंनिब्लाथ' हिनजावानो साबसिनलै सालथे हौवाफ्राथ' ओरैनोआवनो उरायद्लाजोब्बाय माखौ रायलायो बिसिलाय जावलियाफ्रालाय लाजिनोबो रोंला खोमा बिदि हिनजावफोरनि खोथा रायलायनो आसाखौथ' आंबो बेखौनो खालामदोंमोनलै सालथे जागोन ना जायासो आजिखालि हौवासाफ्राथ' बिफाखौ बुबावोसो नुबोजोबखानाय मेगनजोंनो ओइ दुमफै साहा लाबोदोलै जाखोना जादिया थाब लाबो सालथे माथो आंनि हिनजावनिख्रुइ नोंथांनि हिनजावखौसो देरसिन नुबायब्रा 20 बोसोर देरसिनसो नुबाय बोरै नुवा जानोब्रा सालथे टेनसन गैया बेनसन गैया नायै बेदरै आंनि आमोलाव मोनजाबाय थाबाय बेयावनो देरग्लाबजोब्बाय अरग्लाबजोब्बाय देहाय दे स्वामी बिसि बाखनायना लानो हायो बाखनायना लाखादो दे लोंदो गुमै आब' लोंदो साया जागोन दे आगै ओमफ्राय सालथे नोंसिनालाय गथ'नि खबरफ्रा माबोरैथो जाखो थै मा सोंबाय थायो लाजिनोबो रोंला आवसाव बावसावनो आङो गथ'खौनो जा लानो गियोलै सियार जाब्लाथाय दुरबल जागोन बोसोरनैसो थानानै लानोसां मा लाजि रोंथारै खोथा रायलायखो बेलाय हाबा जानायानो बोसोरबा जाखाबाय आरो बोसोरनै थाबावनांगौबा मा जानांगौ जाखोलै बियो बावद्राया बे सालथे बिदिबालाय संसारखौनो जायोआनोसालै उनावसो फसायगोन नोंसोरो माबा मोनसे जासिगोन बियो सालथे उनाव जाथ्राबा बायनानै लायनोसै ना सालथे जोङो दोननांसिगोन एसे गोबाव जागोन दा थांसैबो गुमै ओंखाम जालांजागौमोन जालांला आगै न'आवबो रावबो गैया सालथे बिदिब्ला दे बिदिबालाय मालाबा मोजां सम लानानै ओंखामखौनो जाफैदो दे सालथे दे सालथे दे थाथ'दो बेवाय थाथ' नानि थाथ' आगै हा मालाबा फैफिनसिगोन दे सालथे दे बेनासो मालाय हिनजावा सालथेना जानजि सेरेरे बालेंलें नायनो मोजां आंना माब्रै बिदि उवाल बायदि जाखोब्रा इसर